हेलो लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथां गासैबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं ओमफ्राय गोबावजों आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दा नाखाथियाव थांनो नागिरदों ओमफ्राय नै ओंखारबाय जोङो ओमफ्राय जों दा कारिगावसिम माबाजों थांसिगोन आरो विंगारजों थांसै बिनिफ्राय ओमफ्राय बेयावहाय कारिगावनिफ्राय लोगोनि बिबाजैमोनजों थांफागोन ओमफ्य नोंथांमोनाबो नायलांदो बिराद एक्साइटेड आङो माबाखौ नाखाथि हाजोखौ नायनो ओमफ्राय दाखालिनिफ्रायनो थांनो गोसो जागासिनो दङ ओमफ्राय दा नुहैथारसिगोन थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै लोगोआ ओमफ्राय नै बेयो मारथियास गारियानो फैया दा बायदि गोसो जानानै दं नाखाथि हाजोखौ नायनो बिराद एक्साइटेड जादों आरो Wow, sana. Terus nanti gue badan itu nanti semua. Wah. Aduh, ini kita. Nah, berulangnya di pasti ya. Erai tambah. Beragam yang ada semua. Jangan ro. Nih, hasilnya. Pain, nama gezuana. Naखाथि हाजो सोनाब. नै नाखाथिफ्रा जाजेनबाय नों टफि गानबाय थांखो लाबोदों नै दाना नै बैयावनो थांनांगोन मालाय मानसिफ्रा लावथि लानानै माबादों नाखाथि दं फाइनालि सफैबाय नाखाथि हाजोखौ नायनो होननाया ओमफ्राय दाना थाबायलांनांगौआसो जासिगोन नै लोगोफोर बैबो दाउखा फोसमाया फिसाद्राय नोंखौनो माखै सफैबाय नायनो दिनै नुफैमारबाय नामा मा औ बे गाहायावनो दाउगा बेयावसो फट' लानो थिनदों इयो नायलाय इयाव दैज्लाङाव माइ गायजोबो दैज्लाङावथ' थाबायजाखायो इयाव बोरै थाङो मानसिफ्रा नो जि साइसनो फुरो नामा ओमफ्राय आलिखौनो थाखोनो आंलाय बे आलि सा थाखो गालांनांगोन सानलायदोंमोन औ सिरि गाखोनांगौसो नंलायदोंमोन नोरै माबायदि अन्थाइया माबायदि दाउखाया माला थांग्रोबाय सिगाङाव नै गाखोलांनांगौआ मेंलायबाय नायलाय माबायदि लामाया आयु समायसिगोनलै दिनै हाजो गाखोनानै बेबायदि गाखोफेराखैमोन जेनेबा फार्स्ट टाइम आङो दिनैसो एथ' मेङो बावखुंग्रियाव थांफेराखैना बेनो फार्स्ट आंनि हाजो गाखोनाया नाखाथि बिसोरबो इदि अन्थाइ गोजा लामाया फिसानो नै ओमफ्राय हाबलांनांगौआ हलि गाइस फाहार मागना हाजो ना मोनदों राखाव रासिनो मोननोसै आयु बेयाव मानखोलांनांगौआ हाजो गेजेर हाग्रा गेजेर अन्थाइ हारां हाथां मा नायगिरदों नोंसोरो बेनो लासनो हनै बिसोरनोबो नायलाय दाउसिन दाउला मा एम्फौ गाबो नायलाय हाग्रायाव नै दाउमासा दाउ गाबदोंमोन नै आयु एम्फौफोरनि गाब नायलाय जिं जां दंनाया मोनायाव खम माबायदि जायो बियो ओरैनो गाबाखिनो अबस्थायानो थाखाया माथो हाजोखौबा मानसिनि दै दं आखाइसो सुनसैदां पानी है पानी मिथिया नै गेजेर नांफैबाय आयु
ओमफ्राय नै नैबेवहाय गंसे दखान दङ बेयावहाय दखान होयो जाग्रा लोंग्रा होफैयो ओमफ्राय जों फैबा नै बन्द'सोमोन दा ओमफ्राय फुङावबो जों फुङाव फैदोंना ओंखायनो बन्द'दां नै बे न'आवनो होयो बावसो नै हागोनदां थोरफोरखौ हाला होनोसो थाला होबाबो जेबो लाब गैया बैजों बोखोनो हाबजायो हादों मा होनदों हांखौ माबानिसो लानांगौनो खुगाजों लाना होनो गन्थंजों लानांगौनो होमबा मेंसिनो जायालै आंजों बैलाय हनै पाइपलिन दंदां माय साम' दैया मोनामलायबावा गुसु ओरै थांबाय बेनो बैयाव जों दहाय लाबोनाया बेनो रा आयु गुसुथार फैनो रोङा नोंसोरो मेंजोब्बाय माबायदि मोनदों गाखोनानै एबारनिफ्राय मा होनबावनो नमस्कार नोंलाय जुथा खुबाय ज'नै सासे समायदोंथ' एसे नै हाजो आइयाव नै माबायदि नुहुरो जायगाखौ बेनिफ्राय गाहायाव फाइनालि हारां हाथां जोंना दादाया सहैबावबाय ओमफ्राय गोजौआव मोनहैबावबाय सेलफि लागासिनो नै खिनियाव नै बेजों फैदोंमोन जों फाइनालि नै सफैमारबाय नाखाथि हाजो गोजौ थिखिनियाव बयनिफ्राय गोजौसिनाव नै आयौ नायलाय देलाय सोरबा थांदों दा फट' खेबजा होमबा आं खेबना देखायनोसै आंबो खेबदेरनायखौ बयबो फैयो नालाय फेसबुकाव बेनिल'सै नामा दावराव जोंहाबो सफैबाय दिनै मोनफैबाय बेनो लास्ट बेनो फार्स्ट आंना हाजो गाखोनाया नाखाथिखौनो फार्स्ट हाजो गाखोबाय गाना बोरैमोनलाय नाखाथि हाजोआव आंखौ सोरबा गाखोहैनायानो ओमफ्राय नै नोंथांमोननोबो देखायनोसै आं गाहायनि भिउखौ माबायदि नुहुरो बे हाजो थिखिनिनिफ्राय नायदो गाइसमोन बे गासिबो बे बिफां लाइफां नुनाया बे हाजोजों आरोना बेनि खाथिनि हाजोजों ओमफ्राय नायदो माबायदि नुयो मिथिंगानि बिफांफोरखौहाय ओमफ्राय नैबे अन्थाइआ गासै थुमाथाम दं आं थानाय मोनसे ओमफ्राय नैबे दादा थानाय मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय नैबे लोगो थानाया बे गाहायनि गाजोबनायसै आरो बे नायदो भिउआबो हनै जि मोजां नुखायो सोमखोरनो जों फैनाया बेमोनलाय थानाय बायदि नुखायो जोंनि गारिया बैलाय आयौ नै नैबाव माबा दाउ बिरलायलायनाय नुफाबावदोंसो बैलाय एथ' गोजान फैदों नै आयौ ओमफ्राय आंथ' अन्थाइ गोजौआवनो थानो गसंनानै थानो हाया गिनायानो आथिं बोरैबा खर' आन्दां मैदां मोनसै ओंखायनो लोगोआ जि मोजां गसंनानै नायहरदों जि मोजां नुहुरखायो नै जोङो दा ओंखारबोफिनबाय ओमफ्राय दासो जे मानसि फैलागासिनो जों ओंखारबोबासो ओमफ्राय लोगोफ्रा बेयाव मैगं खाबोगासिनो अलदर मैगं हाग्रायाव फैनायाबो मोजांथार माथो हाजोआव फैनायाबो हाग्रानि मैगं मोनजायोना जानो मोजां मोनबाय ओमफ्राय गोसोखौ गाखोबोनानै जि एम्फौ गाबो दावरावनो फैयो मैगंबो खाना लाङो नै मा मैगं बियो आर्मि मैगं अलदर दा संना जायोसै फांथामल' मोनदों दाबो मोननायाबो मानसिफोरबो फैलादों मेरला इयावनो दंमोनथ'
ओमफ्राय नै लामाखौ जोंहा आंनि फैबाय, केमेरायावहाय माखासेफ्रा खेबबा मबाइलावहाय स्लिमसो नुयो आरोना ओमफ्य बिदि नङा आरो हाखर हाला दं आरोना दसेनो गोजौ दसेनो गाहाय इदि दं ओमफ्राय थाबायबोफिननायावथ' आथिङानो आसुरा साजोबो गाहायजों ओंखारबोग्लायनायाव ओमफ्राय बे फैफिननायाव लानायमोन बैयाव खाहरदो थांदो नै फायथो थोद एथ' गोजौ दालायसैलै ओमफ्राय गोजान नङा बिलाइ खाथियावनो ए सिङाव हाबगोन आयौ बेसे गोबाव दंबावो दङ 1 आवार लागोन नोंसोरो जिराय जिराय थांबा थाङाबा आधा घन्टा दे खा एसे गोबाव दंबावो ना एसे गोबाव थाङा फांनै ने लामायानो फ्लेट नङाना एसे गाहाय गिदिंखायो ओरै गिदिंथारोसो एकदम गिदिंथारनांगौसो बावखुंग्रिफोरनि बायदि सिदा फैनायाव बारा खस्थ' खालामा आथिङासो माबाबोयो दाना खुलिफैबाय मेथाइ लायगासिनो दयजों फैबा खुलियाखैमोन ओमफ्राय दासो खुलिबाय फैनायावहाय फैबाय लिसि ओमफ्राय नै मानसिफ्राबो दासो फैसाव लादों ओमफ्राय जोङो फैफिनबाय जोङो बारा गोबाव थायाखिसै ओमफ्राय बेवहाय दखानावहाय थाफैबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो बाय बाय